Hello friends, welcome back to my channel. गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि ब्लगाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दायो जोंहा बिजनियाव दंफैयो आरो ओमफ्राय गामिया जाबाय लवार पारा बेयाव दंफैयो आरो जोङो। ओमफ्राय बेसर बारियावसो बेरायनो फैदों, गामियाव बेरायफैदों आरो नायनो जायगा नायदों। बिजाबो दं बे रायजोनि आरो बिजाबो दं आरो बिजाबो दं। बिराद गुवारखा बेसर बारि। गगा मोनबायलै बेरायनानै। माबायदि नुदों गाइस, जोङो नै बेसर बागानाव बेरायफैदों। बेसर बागान सेराव ओंखारनायसोलै बियो बेसर बारि। जा गिदिरखा जायगाया, गुवार बिजाबो दं, बिजा दंबावोसो। थांगासिनो दं आवगायाव। बोरमाया नै जागासिनो दं, नुबायना बोरमाया। गाइस नै गय बागान दंजाबो, गय बागान। जोंनि कार्बिआलंथिंबो गय बागान दं आरो बिजाबो दं। गामि गामि बेरायगासिनो दं जोङो। नै जावसाबा गया। गय बागान, गय बागान, गय सारि सारि। क'क्राझार टाउनाव हाबबाय लोगोफोर। नै क'क्राझार टाउन मोनफैबाय। लोगो दं बेयाव, लोगो सासेखौ पिकआप खालामनानै सरलपारायाव बेरायहैनोसै जोङो। सरलपारायाव नायदो सोर सोर दं। आं दं, बे दं, आरो सोर दं बेयो गोदान। मास्क खुलिना देखायदो दे, नायनो नोंखौ एसे। गारि गाखोनानै गारि जाजोब्बाय नै दुगैनांगौ दा, दुगैनांगौ दे एसे रिल बानायनोसै। रिल क'क्राझार टाउन नै लोगोफोर नायदो। बिजा मा दखान दंलै न'खरानो बिशाल मार्केट क'क्राझारनि। नै ट्राफिक जाम जाबाय नै। Indian oil dong matanya kacau ile kantong itu. Ani blok kan ada laga par jabda sem kalau bagarane ada jenis support kalau baik ada sang aye dintinan ada kan perlu ma baik deh. Baru size ni kan beku bisa jaya pak. बिराद मोजां जागौमोन ना। Harugura मोनफैयो। मा होनो? Harugura. फारौगुरा। Harugura. अ फारुगुरा। फारुगुरा मोनफैयो जों नै। गथ' लानो जा मोजां जादों बा। Untuk lana bisa. माबा सारा Apa yang pilih ke nolak? लोगोफोर जों थांगासिनो दं सरलपारा। मोनहां मोनहां जाबाय, बारा गोजान नंला, मोनथारसिगोन। भिउआ ना बिराद। Habna. Sabakan singजों. बेजों लोगोफोर जों सोर फैफादों नोंथांमोननो देखायनोसै आं। नायदो जोंना लोगोआ ना। हेल' नट। Hello लोगोफोर। जों माहाय थांगौमोनलाय? सरलपारा। बेरायनो लांनो नागिरदोंना औ। जोंना लोगोआ लांनो नागिरबाय जायगा देखायनो थाखाय। जों ओरै सासे उनाव खालामनो लुबैनाया। गासिबो दं आरो।
सापाति बागान मोनलांबाय नै लोगोफोर लामायाव जा गिदिरखा बागाना ना सरजा साइज खाबाला आगलिसो जाबायखाबाय नुनानै बरिया साहा बागान आरि जाबो दं दायो फटक लानानै फैनायाव बेलासि मोजां नुगोन ने नै गौरां पार्कआव मोनफैबाय जों दा हाबथ'वा दा फैनानै सरलपारायाव थांनानै फैनानैसो दसे बेरायनोसै गौरां पार्कआव ओइलाय र' नै लोगोफोर गौरां पार्क जाबाय चलो गौरां पार्क गौरां पार्क मोनबाय दा हाबनोसै मोना बैयाव थांग्रोनोसै दुगैना फैनोसै सरलपारायाव बेहायनो खनसेहाय बयबो बेरायफैदों दैया फिसिगिरि पार्कआव नोंनि गोसो जालाबायनाय गारिफोरखौ नुबायना दाबो जायो माथो बिराद मेडिकेल कलेज ना बियो स्टार्ट जाबाय खोमा जाबाय नै मेडिकेल कलेज मोनफैलायबाय लोगोफोर नै बिराद गिदिरखाना बरिया खाना जायो guys जों मोनफैबाय सरलपारा नै लोगोफोर सरलपारा मोनफैबाय भिउआ बरिया मोनफैलायबाय सरलपारा मोनफैलायबाय नै लोगोफोर सरलपारा फैनो होननानै दिनैसो मोनफैलायबाय Muli guys, जोङो दा सफैबाय सरलपारायाव लोगोफोर नै दैया जुमनाव दं जावसाबाया मोखां सुबाय दासो मोनफैदों जोङो सरलपारा फैनो होननानै दिनैसो फैनो मोनबाय जोंना पार्टनारा नै क'क्राझारना लोगोआ बिनो लाबोनाय जादों आरो ना दैया नै सरलपारानि दैया बेबादि फिसासो बारा गिदिर नङा खालि नामनि थाखायल' माने दैया फैयाखै बाल बेलेगावसो बिराद दैया गोजोंखा नै बिराद गोजों आरो इजा नै भुटान हाजोआ भुटान हाजो मै दंबावोसो नै मै माबादि नुदों भिउफोरखौ लोगोफोर कमेन्टआव टाइप खालामनानै होदो थाब-थाबनो ना सरलपारा दैया माबायदि खोल दै बोहैयो जोंहा जारुवा दं इजा नै सेल्फि लादों भुटान हाजोनिफ्राय फैनाय आरो बे दैया नै सरलपारानि बरिया नुखादोंना भिउखौ लोगोफोर नै सरलपारायाव जों दंफैयो नायदो भिउफोरा फैनो होननानै साननानै दिनैसो सफैलायबाय सरलपाराखौ नायनो गोसो जानानै दिनैसो मोनफैबाय आरो ना नायनो थाखाय नै सरलपाराया माबायदि ओइ जा टेन्ट हाउस दं ओइ फिसा न'आव मोनदोंना बेयाव माने हर थानो हायो आरो दा जों हर थाला माला फैनानै हर थानो नायनोसै आरो एक्सपिरियेन्स लानो फैगोन मालाबा दाबो दं हाजोखौ देखायनोसै आं एबार जा भुटान हाजो दायो सरलपारानिफ्राय ओंखारलांनोसै दा थांसै मोनाबायना बेखायनो थांसै आरो ओमफ्राय बैयाव एसे भिउ पइन्ट दं बेखौ नोंथांमोननो देखायनोसै आङो नोंथांमोना नायबाय थादो गाखोजोब्बाय नै लोगोफोरा ना पार्टनार बाहाय थांनोसै एबार जोङो रेडि अबाव ओइजासो आंना ओइजासो जाबाय इजासो गिदिंफिननांसिगोन आङो इजासो थांनो हाला नालाय ओमफ्राय बोरै मोनखो जाबा साबा जायगाखौ सरलपाराया मोजां ना दे गाखोजोब्बाय एबार आंबो गाखोनोसै आंना बे साइडआवनो जायगाया
थांलायनोसै ना लोगोफोर जोङो गारियाव एबा थांबाय थानोसै जोङो दा एसे आवगायाव भिउ दं पइन्टआ ओमफ्राय बेयाव माने फट'शुट लानोसै आरो दा आंनि टाइमनेलाव नुसिगोन आरो ना नोंथांमोना नायदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दा बाव लोगोफोर थाबैनो 1K साबस्क्राइब कमप्लिट खालामनानै होदो ना मा होनो